Lele. Kemana aja? Kemana aja? Ini मोजां नुदों ना? बरिया. बेयाव ओरैनो 35 केजि होदों। गासै बेसेबां जागोनथाय? गासै बेसे जागोनथाय मुसे? गासै बेसेबां जागोन? 40 केजि। 3 कुइन्टेल 40 केजि. Wah, बहुत माथो ना? मन हिसाबैला 8 मन। औ 20 केजि. 8 मन 20 केजि. नै गलर हासे नै दांगासिनो. एवगासिनो एव आरो एव. आमायनाय गैया जा आरो जा. जा आरो जा. बियानि बेदर. नै एसे. लागौ. जानायनि जराव जुर. भुटाननि लाबोदों। लाब्रानि भाजा दा. नोंनिया खामानियानो बेनो न'? जेरावबो न'? औ थिगानो. गावबागाव डिपार्टमेन्ट न'? औ नै बिथाङाबो बे दालिनि डिपार्टमेन्टआवसो जेरावबो न'? दालियानोसै। थिगानो. आरो दिनै बिराद मोजां बनायनो सानदोंमोन दा हागोन ना हाया? मानसिया बांद्राय. बेसेबांसिम हायो सेस्था खालामसै। हानायसिम सेस्था खालामदो न'? बाप रे क्या है ये ठंडा ठंडा ये भूटान का खा रहा है। भूटान का है। भूटान का असली ना नकली? असली ये क्या है? ये ब्रॉयलर। कितना होगा ये कब? कुंटल थोड़ा नहीं पहुंचेगा ना क्या? कमती होगा। आचार का मीट कितना? 3 कुंटल इसका कितना ना? 3 क्विंटल 3 क्विंटल कितना हुआ? 3.5 इसी होगा ना? चीनी 2 ठीक है. Enak kan deh? Gilas. Oh sorry. Kopi, banda kopi, lalu but. Korea kan no? आइजोफोरनि मैगं होनाय आरो ना नैबे गोबां आइजोफोर दङ बेयाव दे जेबो नङा नाफाय आस्ला बेयावसो दंबावो न' नाफाय माबायदि मोजाङानो औ हाबानि थाखाय नाफ्राय खालामनानै मोजां मोनदों आरो औ जाग्रा नै जादों जों जाबाय थादों नै सोमखोर आरो देखिनि बियायावहा नै जों मुरि जादों देखिनि बिया